गोजोन मोनाबिलिनि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ मुंख्लं सुमन स्वर्गीयारिनि नखराव गिबि मन्थ्रि। थांनाय 13 नभेम्बर खालि मणिपुराव उदखारिफोरनि गुलिजों मुंख्लं जानाय आसाम राइफलनि बिर जवान सुमन स्वर्गीयारिनि दुखुथिया नखराव दिनै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया नुजाथिफैनानै 50 लाख रांनि अनसुंथाइ गथायो। लोगोसेनो टेकेराकुसि कासिबारि गामिनि लामाखौ मुंख्लं सुमन स्वर्गीयारिनि मुङाव दान होनाय आरो बिथाङा फरायबोनाय हिरिम्बा बड' गोजौ फरायसालियाव गामियारि स्टेडियाम लुफुंनानै होनायनि खोथा होयो। गिबि मन्थ्रिजों लोगोसे बाहागो लाफायो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, जयन्त मल्ल बरुवा, एमएलए जलेन दैमारि, लरेन्स इस्लारि, भुपेन बर', जिरन बसुमतारि बिथांमोनहा। गिबि मन्थ्रिया बाहागो लानानै मुंख्लं सुमन स्वर्गीयारिखौ सेलुट मान आरो बाख्नायनानै बुङो, मुंख्लंनि जिउ बाउनाया ओरैनो थाङा। हादर अनफावरि आरो भारत बिमानि थाखाय मुंख्लं सुमन स्वर्गीयारिनि जिउ बाउनाया गासैबो जोलैखौनो थुलुंगा होबाय थागोन। बिटिआर सोरखारनि साननैनि हाबाफारिजों जागायबाय गोजां बोथोरनि बिटिसि एसेमब्लिनि जथुमा। गिबि साननि हाबाफारियाव दिनै गिबि खेब बेरेखा दोलो बिपिएफनि एमसिएलएफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गोजां बोथोरनि बिटिसि एसेमब्लिनि जथुमा दिनै बेरेखा दोलोनि थान्दैफोरनि बाहागो लानाया जथुम्माखौ मेहेरगोनां खालामदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बे जथुम्माखौ जाफुंसार जादों होनना बुंथियो। बे जथुम्मायाव बिपिएफनि गाहाय आरो आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बाहागो लायाखै। मुलुगनि दोहोन दौलत, रां रुपा, सोलो बोलो, गियान बिगियान गासिबावबो दोहोनिसिन आमेरिका जथाय हादरखौ फेजेनना बुहुमनि दोहोनिसिन हादरनि फारिलाइयाव सेथि जायगाखौ आवग्रिबाय। एसियानि गोख्रों आरो बुहुमनि बांसिन सुबुं थानाय गोजा चीन हादरा। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला चीन हादरा मोनसे समाव जोबोद गोरिब हादरमोन आरो बेवहाय बुंनाय जादों भारतनिसायबो आंखालसिनमोन। दिनै चीन हादरा बुहुमनि धोनि हादरनि सेथि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हानायनि उनाव आमेरिका जथाय हादरा नैथि सारियावसो जायगा मोनबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। ड्राग्सनि हेंथायै आसाम पुलिसनि गेदेर जाफुंसार। सोरखारा ड्राग्सनि सायाव गोख्रों फोजोबस्रांनाय थांखि लानाय बायदि फिन दिनै बकाजान पुलिसआ अपारेशन खालामना ड्राग्स फालांगिरिनि हानजाखौ हमनो हानायजों लोगोसेनो 1.77 केजि हेर'इन, 150 सफ्ट बक्स बोखांनो हायो। पुलिसनि बे जाफुंसारनायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा साबायखर बावहरदों। एबसुनि दाबिखौ जेब्लासिम सुफुङा अब्लासिम एबसुआ सोमावसारगोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ लानानै दिनैबो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गं 10निबो बांसिन फरायसालिमानि लांगोनायाव 2 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय भाइस चेन्सेलर लाइसाम लाद्दु सिंजों सावरायनानै गोबां खेब गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन। नाथाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो एसेबो गोसो होदिया। बेनिखायनो दिनैबो माखासे गोनांथार दाबिफोरखौ लानानै बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गरेस्वर, तामुलपुर डिग्री, बाक्सा डिग्री, मुसलपुर बरमा, बिबि किसान, केसि कलेज, आनन्द बाजार डिग्री आरो सालबारि फरायसालिमानि दालाइसा एबसु आरो लिटारारि गौथुम जथायै फरायसालिमानि लांगोनाया मोखाङाव 2 घन्टा धर्ना हाबाफारि बानजायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आमेरिका जथाय हादरनि हादरगिरि ज' बाइडेन आरो लेङाइ हादरगिरि कमला हेरिसनि गेजेराव एना-एनि। कमला हेरिसखौ लेङाइ हादरगिरि मासिनिफ्राय बोख्लायनो हागौ। आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेना लेङाइ हादरगिरिनि थाखाय गोदान लेङाइ हादरगिरि सायख'गासिनो होनना सोर सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों आरो आथिखालनि लेङाइ हादरगिरि कमला हेरिसखौ गोजौसिन बिजिरसालियाव दैथायहरनो थियारि होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।